Bodo study, Bodo study, Center for Bodo Studies. बे जिनिसखौ गायसननाय जादों बड'लेण्ड एकर्डनि आरोखि बड'लेण्ड एकर्डनि मोनसे पार्ट हिसाबै आर्टिकेल मोनसे दं क्ल'ज बे क्ल'जआव लिरनाय दं बर'नि कालचार बर'नि ट्रेडिसन कास्टम हिस्ट्रि भाषा संस्कृति गासिबो डेभेलपमेन्टनि थाखाय बे जिनिसखौ खुंनाय जादों आरो बेहाय जोंनि आन्दलनकारिफ्रा मोनसे खोथाखौ गोदो गोसोआव लाखिदोंमोन आरोखि जेब्लानाखि आन्दलन खालामो आन्दलन खालामनायनि पार्टआ मोनसे पार्टआ जाहैबाय जोंनि हिस्ट्रिकेल मोनसे बर' जाथिया जे मोनसे हिस्ट्रि दं हिस्ट्रियाबो ओरैबायदि हिस्ट्रि गौरबशालि हिस्ट्रि आरोखि बुजिबायना ग्ल'रियास हिस्ट्रि होनना बुंदों आरोखि बे जिनिसखौ जोंनि गोदोनि फर फादारफ्रा आरोखि जोंखौ दैदेनबोनाय साप'ज सतीश कुमार रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म बिसोरनिफ्राय जों अनेक मोजां मोजां बेबायदि हिस्ट्रि खोथाखौ जों खोनाबोदों आरोखि बिहुराम बर' बे गिदिर गिदिर थिंकारफोर दंमोन आरोखि दा थैजोबलांबाय बिसोर जि बुंलांदों जोंथ' कल्पनाखौनो खालामनो हायाखैमोन आरोखि बर'फ्रा जे एक्सुवेलि ग्ल'रियास हिस्ट्रि दं आरो बे नंगौना नङा दाबो अनेक मानसिनि गोसोआव माबा दं आरोखि सोंनाय दं आरोखि दा जियानो दा जाथों दा अनेक मानसिया मिथिगौ खिन्थु मिथिब्लाबो बेखौ फकास खालामनायनि जोंहा मिडियाम गैया मिडियाया जाहैबाय गभर्नमेन्टआसो कन्ट्रल खालामो नालाय जोंनि बे जेथु मिडियाफोर बे गभर्नमेन्टनि एजेन्सिफ्रा कन्ट्रल खालामो आरोखि आरो बे मोनसे खोथा दं मामोन बर'नि ग्ल'रियास इतिहासा जुदि बेरखाङोब्ला गुबुना गिनाय दं आरोखि जोंहा मा जानांगौ आरोखि दस्राफ्राथ' बिदि इतिहास गैया दा बेखायनो जोंहा मा जोंनि बे ग्ल'रियास हिस्ट्रिया जाहैबाय फारसेथिं जोबस्रांनायनि हिस्ट्रिया नों जुदि बर'नि हिस्ट्रिखौ सानोब्ला बर'नि हिस्ट्रि माने मामोन बर'नि हिस्ट्रिया जाहैबाय जोबस्रांलांनायनि हिस्ट्रि गोदो बर' राजाफ्रा माबोरै हारसानि धोरोम लानानै आर्यकरन जानानै मोनसेनिफ्राय मोनसे बर'नि राजाया मामोन आर्य धर्म आर्य संस्कृति लानानै जुदि जोंनि बे जिथुनिखि एक्जिस्टेन्स बुजिबायना बर'नि जिथुनिखि एक्जिस्टेन्स पलिटिकेल जिथुनिखि जोंहा दंमोन आरोखि एरिया बेफोर माबोरै जोबस्रांलांदों बेनि हिस्ट्रिखौ जों मिथिनो मोनो आरोखि दा बेहाय मोननैसो आं उदाहरन होनो नागिरबाय आरोखि कुमार भास्कर बर्मन बुजिबायना कुमार भास्कर बर्मन बे जाहैबाय जों मिथिनाय बर'नि गिबि मामोन आरोखि बे माबा राजामोन आरोखि बुजिबायना बे कुमार भास्कर बर्मना जाहैबाय बर'नि गिदिर राजा आरो बेहाय लिरलांदों हिस्ट्रियाव आरोखि जेब्लानाखि हिउएन सांआ 650 एडियाव जोंनि इन्डियायाव फैदोंमोन होमब्ला बे सा लिरलांदों आरोखि माबाया आरोखि हिउएन सांआ आरोखि जेब्लानाखि बे भारताव फैयो सुनिति कुमार सेत्रीया बे खोथाखौ रायखांदों डक्टर सुनिति कुमार सेटार्जी बर'नि इतिहासनि सासे मामोन दैदेनगिरि बे लामा दिन्थिगिरि आरोखि बे मा बुंदों जेब्लानाखि हिउएन सांआ जोंनि इन्डियायाव फैयोमोन 1650 आरो बिनि खाथि खाला समाव आरोखि बे 16 बोसोर भारताव थादोंमोन आरोखि इन्डियायाव आरोखि जेब्लानाखि इन्डियायाव बे तीर्थ जात्रा खालामनो होननानै फैयोमोन आरोखि तीर्थ जात्रा होननानै बुङोब्ला बे मामोन बुद्धिस्ट पिलग्रिम्स बेलेग मन्दिरनि खोथा गैया बुजिबायना जेब्ला हिउएन सांआ इन्डियायाव फैयोमोन जोंनि भारताव बे धर्म माबाफोरखौ तीर्थ धर्मनि बे मन्दिर टेम्पोल मठ बेफोरखौ नायफैदोंमोन आरोखि बे समाव खुनु दुर्गा मन्दिर गैया काली मन्दिर गैया खालि बुद्धनिनो मन्दिरमोन आरोखि ओमफ्राय जेब्लानाखि हिउएन सांआ फैयोमोन होमब्ला सुनिति कुमार सेटार्जीया मा होनना बुंदोंमोन जेब्ला हिउएन सांआ भारताव फैयोमोन बे समाव बर्मन डाइनेस्टिनि रुलमोन आरोखि बर्मन डाइनेस्टिखौ मा होनना बुङो भौम डाइनेस्टि होनना बुङो हिस्ट्रियाव आरोखि बुजिबायना बे भौम डाइनेस्टिनि जे डाइनेस्टिया हिउएन सांआ फैनाय समाव राजत्व खालामदोंमोन आरोखि बिराद बे एन्सियेन्ट कामरुप बुजिबायना गोदोनि कामरुपखौ बे राजत्व खालामदोंमोन आरोखि बेनि समाव मामोन बेनि मास साबजेक्टआ जाहैबाय बड' स्पिकिं पिपोल होननानै लिरदों आरो दा जों बे बुरखाङाव लिरदों नोंसोर नायोब्ला बेखौ जुदि बोलाना नायोब्ला मोनगोन सुनिति कुमार सेटार्जीया मा होनना बुंदों गर्ब खालामना बुंदों आरोखि बर' जाथिया बेबायदि ओरैबायदि जाथि भास्कर बर्मननि दिनाव समस्त बे कामरुपनि प्रजाफोरा जाहैबाय बड' स्पिकिं मानसिमोन आरोखि बिदि होनना बुंदों बुजिबायना ओरैबायदि गिदिर जाथि आरोखि थारमाने बे बेंगल आसाम बे समस्त जाथिया जाहैबाय एरिया जाहैबाय बर' स्पिकिं पिपोलनि मामोन जायगामोन आरोखि बुजिबायना आरो कामरुपनि डिफिनिसनखौ दा गोदान स्कलारफ्रा बायदिसिना होनना बुङो जाहाथे गोमोरलांथों दा जोङो दा बे उद्देश्यखौ आरो मामोन बे भौम डाइनेस्टि बे भास्कर बर्मननि डाइनेस्टिखौ भौम डाइनेस्टि होनदों बिनि उनाव फैबाय प्रलम्ब डाइनेस्टि सेन डाइनेस्टि पाल डाइनेस्टि बुजिबायना आरो बेनिफ्राय नैबे त्रिपुरानि राजा मानिक देब बर्मन डाइनेस्टि आरो बेबायदिनो गोबां डाइनेस्टिनि खोथा जों हिस्ट्रियाव बोखांनानै नुनो मोन्दों आरो
बे एत्त' गिदिर डाइनेस्टिफोरनि खोथाखौ जोंनि हिस्ट्रियानफ्रा खुनु धरननि गुरुत्त होआखै आरो बुङाबायना दा बेनो आरोखि बिनि थाखायनो बे जेरै जोंनिया रायजोफ्रा जोबलांदों राजाफ्रा जोबलांदों जोबनां लोगो लोगो मा जादों जोंनि भाषा संस्कृतियाबो जोबलांदों आरो जेब्लानाखि राजाया नों बेलेग धर्म लाबाय लोगो लोगोनो जोंनि भाषा संस्कृतियाबो बिदिनो गोमालांदों आरो बेनिफ्राय मा जादों ब्रिटिशफ्रा फैबाय ब्रिटिशफ्रा फैनानै मोनसे पलिसि लादोंमोन मामोन पलिसि अफ मामोन प्रोटेक्टिभ डिसक्रिमिनेसन बे पलिसिखौ ब्रिटिशफ्रा आजावदोंमोन आरोखि प्रोटेक्टिभ डिसक्रिमिनेसन माने जायफोर गोदोसोनाय हारि जायफोर हारिया गोमालांनो हमदों जायफोर हारिया मामोन इक'नमिकेलि पलिटिकेलि एक्सप्लयटेड बिसोरखौ सुरक्षा होनो थाखाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि आखायाव लादोंमोन बेनो जाबाय प्रोटेक्टिभ डिसक्रिमिनेसन प्रोटेक्टिभ डिसक्रिमिनेसन मिनिङानो जादों जायफोर गोदोलांनो हानाय हारि बेफोरखौ प्रटेक्ट खालामनायनि थांखि बे पलिसिखौ लाजावदों आरो बे पलिसिनि आसल माबाया जाहैबाय मिशनानो जाहैबाय बे माबा गोदोलांनो हमनाय जाथि ओमफ्राय मामोन डिप्रेस क्लासफोरखौ जाहाथे प्रटेक्शन खालामनो हायो रिजार्भेशननि बेबस्था होनानै आरो बुजिबायना रिजार्भेशननि बेबस्थाया सोर होदों फार्स्ट ब्रिटिशफ्रानो खालामजेनदों आरो खालामजेननायनि खारना जाहैबाय गोदोलांनो हमनाय जाथि गोमोरलांनो हमनाय जाथि इक'नमिकेलि कालचारलि बेफोरखौ जाहाथे प्रटेक्ट खालामनो हायो बेनि थाखाय मामोन प्रोटेक्टिभ डिसक्रिमिनेसन थारमाने पलिसि अफ रिजार्भेशना ब्रिटिशफ्रा पास खालामो आरोखि बुजिबायना बेनिफ्राय ब्रिटिशफोरनि दिनाव जाहैबाय जों हां मोनजेननाय जाथि आरोखि बुजिबायना ब्रिटिशफोरनि रिजार्भेशन पलिसिखौ मोननानै बिसोर बिराद स्ट्रं भाबै मामोन मा होदोंमोन बे इनार लाइन बिसोर इनार लाइननि बेबस्था खालामदोंमोन जायगा जोंनिया मोनसे खोथा जोङो मानि थाखाय दा जों थांनानै दङ ब्रिटिशफोरा होलांनाय बे सुरक्षानि बेबस्थाखौ आजावनानै बुजिबायना आजावनानै जोंहा मा जादों गावनि जातिनि कालचार ओमफ्राय मामोन कास्टम ट्रेडिसन राइटखौ प्रटेक्शन खालामनो थाखाय बे जोंहा मा जन्म जादों साहित्य सभा जन्म जाबाय साहित्य सभा जन्म जाखांनायनि उनाव मा जाखो नैबे दा 75 बोसोरनि गेजेराव जों माबायाव फैयो बुजिबायना जोंखौ मा होनना बुंदों एडवार्ड गेटआ मा होनना बुंदोंमोन 1905 आव जेब्लानाखि आसामाव फैयो बे एडवार्ड गेट हिस्टोरियान आरोखि बे बुंदोंमोन बर'नि अबस्थाखौ नुनानै आरोखि बे बर' जाथिया जोबलांगोना इट इज ए मेटार अफ टाइम अनलि बुजिबायना बे नायबाय मा बर' गोजामोन आगोलाव दा बर'फ्रा जोबस्राङै बेंगल आरो आसामावल'सै आरोखि बेंगलावबो सोब जायगायाव नङा नर्थ बेंगलावल' आरोखि बेखौ नुनानै बे बुंदों मा बुजिनानै आरोखि बर' जातिनि जोबस्रांगोननि समा बारा गोबाव गैला आरोखि इट इज ए मेटार अफ टाइम होनदों आरोखि बे समावनो जोंनि मामोन सांग्रां जाति सिबिग्राफ्रा बर'नि कनसियास लिडारफ्रा बर' साहित्य सभाखौ गायसनबाय आरोखि बर' साहित्य सभा गायसननाया जाहैबाय बर'नि जारिमिनाव जाहैबाय लेन्डमार्क बुजिबायना बिसोरो बर' साहित्य सभाया 1952 जोनोम जानानै जोंनि भाषानि थाखाय बिसोर आन्दलन खालामबाय खालामाखै जोंनि संस्कृतिनि रैखानि थाखाय बिसोर खामानि मावबाय लिरजेनबाय बिनि उनाव आबसु फैबाय आबसु फैनानै आरो गोरासिन जाबावबाय जायनि थाखाय दा जोंनि बर' भाषाया स्कुल कलेजाव दा इन्ट्रडाक्सन जाहैबाय 8 सिदुलाव हाबबाय जाय जातिनि हारि जाय जातिनि भाषाखौ मानसिफ्रा मुगैयोमोन आरो असुरनि भाषा म्लेच्छरनि भाषा होननानै आरोखि दा बर' साहित्य सभा आरो बे मामोन जोंनि मामोन आबसुनि नाजानायाव जों दा बे लेभेलाव सफैबाय आरोखि दा जोंनि भाषाया 8 सिदुलाव हाबबाय आरो बेनिफ्राय नोङो UPSC APSCनि एग्जामनि माबा मोनबाय बाहागो मोनबाय मोनसे साबजेक्ट हिसाबै बेखौ सोसनबाय दा बेबायदिनो बहुद किसु दा जों 75 बोसोरनि गेजेराव जों बहुद गोजौआव फैबाय आरोखि जे बुरखां बिजाबनि गेजेरजों